आं थांबाय थानोसै लोगोफोर मोनसे जायगाथिं आरो नोंथांमोन आं देखायनो मोजां जायगाखौ देखायहरनो आं दे फैबाय नै बेयो लामा गोदोनि थांनाय फैनाय लामा नायदो नै नायदो आं नोंथांनो देखायबावनो नागिरदों नायदो बेफोर जायगाखौ आं बै हाजोआव थांगासिनो दं नायना लादो नोंथांमोन आं देखायबाय बे जायगायाव आं थांनानै नोंथांमोननो देखायनो नागिरदों बे एसेग्राब गोजौ बे गोजौ हाजोआव आं एसे उथिहैनो नायदो लोगोफोर बाबा आं उथिगासिनो दङ हाजोआवहाय नायदो उथिलांबाय थादों नायदो बाबा जा गोजौ हाजो नोंथांमोना मालाबा फैनो हिसाब्ला फैदो बा गोजौथारलै नाय जा गाहाय हाजोआवहाय नायदो उथिलांबाय थादों नायदो बा जा गोजौ हाजो नोंथांमोना मालाबा फैनो हिसाब्ला फैदो बा गोजौथारलै नाय जा गाहाय nih apa yang baik ayo menang देखायनोसै बा आं गोजौ सफैबाय नायदो गाहायाव माबायदि apa आं आरो गोजौआव थांबावनो आरो गोग्लैयोबाथ' गैला नाहरदो लोगोफोर आं आरो गोजौआव थांबावनो नोंथांमोना बेरायनो फैयोब्ला नागिरदो apa नायदो आं उथिदों नोंथांमोननो आङो देखायनो नागिरदों आं बैयाव थां apa माबायदि बे जायगाया नोंथांमोना नायदो आरो आंनि बे भिडिअखौ साबस्क्राइब खालामनानै लाइक खालाम आरो कमेन्ट होनो दाबाव मानो होनब्ला आं नोंसोरनो मोजां जायगाफोरखौ आरो खिथिगासिनो दं नोंसोरो आंनि बे इउटिउब चेनेलनि गेजेरजों नुलांबाय थागोन नायदो रायजोफोर आं माबायदि जायगायाव दंफायो रायजोफोर आङो बेसेबां गोजौ हाजोआव दोङो दायो
नोंथांमोना नायनो हागोन नै माबायदि गोजौ हाजोआव दङ आं नै नुबाय आरो नोंथांमोना बिनिफ्रायबो मोजां भिडिअफोरखौ आंनि बे के बाग्लारि नर्थ इस्ट चेनेलाव नुनो मोनगोन मानो होनब्ला आङो गुबुन जायगायाव थांनानै नोंथांमोननो देखायबावनो नागिरदों जोंनि नर्थ इस्टनि मोजां जायगाफोर दं बे मोजां जायगाफोरखौ नोंथांमोना नायलांजोबनो हागोन अरुणाचल मेघालय सिक्किम दार्जिलिं आरो बिथिं मिजोराम मणिपुर गासै जायगायावबो आं नोंथांमोननो देखायगोन मानो होनब्ला बे आंनि के बाग्लारि नर्थ इस्ट चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना गासै जायगाखौबो नुनाय बादि आङो दिनै बे गोजौ हाजोआव फैनानै एसेग्राब मोजां नांदों मानो होनब्ला गोदोनि जोंनि सिमसा राजा आरो बर' राजानि आमोलनिफ्रायनो बे जायगाया मिलायनानै दङ बेनिखायनो नोंथांमोना आं दिनै बे आंनि के बाग्लारि नर्थ इस्ट चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो देखायबाय नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो मानो होनब्ला गोदान भिडिअफोरखौ नुलांबाय थानाय बायदि आं नोंसोरनो आरो देखायबावगोन लोगोफोर बे बेसेबां गोजौ हाजो बेयाव आं दोङो नायदो आं नोंथांमोननो देखायनो आरो नाजाबावदों थौ जों थांदिनि लासै ओंखारलांगासिनो दं रायजोफोर नायदो वाह गोलोमजोब्बाय नै जोंनिया लोगोआ हनै बेयावसो जिरायना थागासिनो दं ओंखाम उखैबायनो बेसराया बेरायनो फैनानै ओंखामखौबो दिनै बिमादों मोजां मैगं ओंख्रि संना होजायासैनो दानाबा उखैनानै मानसिया जिरायनानैसो दंगासिनो दं दा बेखौ लामायाव एसे दुम होबासोसै अब्लासो खुगाया ओंखारसिगोन बेहा नङाबाथ' ओंखारा Sudah. Jangan bahan naik. Hai, मेंबाय दानाबा नायदो लोगोफोर माबायदि जायगाया आं दायो थांबाय थादों मोनसे जायगायावहाय नोंथांमोना नायलांबाय थादो मा होनो नङा होमबा नै नोंथांमोना जुदि बे जायगाफोरखौ बेरायनो फैनो इसाब्ला फैनो हागोन मानो होनब्ला बेफोर जायगाया जोबोद मोजां हाजोजोंनो बुंफबनाय मोजां जायगा आरो नोंथांमोना पिकनिक नायदो लोगोफोर माबायदि जायगाफ्रा ক'ত যাবি হা পানী তো কি কৰিব এনে আমি হাল বাইছো না হাল বাইছে এইটো এতিয়া পানীটো পানী লাগে ধানো এনেকুৱা হৈছে লাৱা হৈছে তাৰ কাৰণে পানীটো লাগিব গৈ আছে ইফালে মানে এতিয়া হাতী সাথী আছে নে নাই আহিব এতিয়া ওলাই আছে কিজান এই ভিতৰত আছে না ঠিক আছে তেনেহলে আপোনালোকে এইটো অঞ্চলৰে না এইটো কি গাঁও কয় হাতীকুলি একে গাঁও না দে ঠিক আছে তেনেহলে পিছত লগ পাম আৰু দে থ্যাংক ইউ এই सासे आबादारि मानसिखौ लोगो मोनबाय बियो दायो गावसोरनि आबादनि थाखाय दै लायनो थांगोननो बे हाजोथिंनो बिसोरो थांगासिनो दं मानो होनब्ला बिसोर गिया बिसोर अरायसम बे हाजोआवनो नांथाबबाय थानाय जायो मानो होनब्ला बे दै गैयाबानो बिसोरनि आबादा जाया मानो होनब्ला बे दैजोंनो बिसोरो जेब्लायबो आसा खालामनानै थागासिनो दं आरो नायदो बे
हाजोनि सेर सेरनो दैमाफोरा फैनानै गामि ओनसोलाव थांगासिनो दं नोंथांमोना नायदो माबायदि जागाया आरो आंनि बे के बाग्लारि नर्थ इस्ट चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो जुदि साबस्क्राइब खालामाखैबोला आरो मोजां मोजां भिडिअफोरखौ नोंथांमोना नुबाय थानाय बायदि दिनै नोंथांमोननो बेसांखौनो देखायनानै आं बेसाङावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय